आरो बेबायदिनो जोंनि उन जोंनि ससाइटिनि समाजनि थाखाय खामानि मावग्रा साफा साफा बेबायदिनो दैदेनगिरिफोर फैगोन आरो नोंसोरनो बेबायदि दैदेनगिरि जागोन। दा दैदेनगिरि जानोब्ला जोङो साधारन भाबै जोङो आं लिडार जागोन दैदेनगिरि जागोन होनबानो जानो हाया। बेयाव माखासे बेसिक नलेजनि खोथा दं, माखासे जोंहा रोंनांगौ दङ, माखासे सोलोंनांगौ दं आरो बेफोरबायदिखौ जोङो सोलोंनानै जोङो आरजिनानै लानो हायोबासो हयथ' जोङो नेताबो जानो हागोन, हयथ' जोङो सासे फोरोंगिरिबो जानो हागोन, हयथ' जोङो ससाइटिनि थाखाय खामानिबो मावनो हागोन। दा जोंनि लुगैनाया बे नोंसोरखौ जोङो बेबायदि जाजानो लुगैयो जे नोंसोरो जोंनि बर' हारिखौ बेंग्रा सासे IAS अफिसार, IPS अफिसार नङा होमबा? नोंसोर जाहाथे बेबायदि जानो हायो। मानोना मोनसे डिस्ट्रिक्टआ सासे IAS अफिसारनि आन्दाराव थायो, सासे DCनि आन्दाराव थायो, सासे IPS, सासे ASPनि आन्दाराव मोनसे डिस्ट्रिक्टआ थायो। दा गोबां समाव गोबां बेबायदिनो जाथाय जालांबाय। जोङो बुंनो थाङोबा सावरायोब्ला 1996आव जोङो गोसोमफोरजों जोङो मोनसे कनफ्लिक्ट जाबाय, दाङाबाजि जाबाय नङा होमबा? गोबां जोंहा न' बां सावजादों, जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा हालाय हाफाय जानांगौ। खारना मा? एडमिनिस्ट्रेसना जोंनि आखायाव गैया, पावारा जोंनि आखायाव गैया, बेंनायनि क्षमताया जोंनि आखायाव गैया। दा जोङो जोंनि समाजनिफ्राय, जोंनि ससाइटिनिफ्राय, जोंनि फंबाय बिनानाव नोंसोरो IAS IPS जेरैखि जाया जानो सेस्था खालामनांगोन, नाजानांगोन। जुदि जायोबा नोंसोरनो जोंनि ससाइटिनि थाखाय, नोंसोरनो जोंनि हिउमेन रिसर्स सुबुं सम्पद जाबाय। नोंसोरनो जोंनि ससाइटिनि थाखाय सिन्था खालामनो हाग्रा साफा साफा सुबुं जागोन। दा जोंनि हास्थायनाया बे। आरो जोङो नोंसोरखौ बेबायदि जाजानो लुगैनायखायनो दिनै बे फ्रि कचिंखौ गोलोम बोथोरनि समाव बे फ्रि कचिंखौ दिनै बेखेवनाय जादों। थांखिया बेल'नो, दिनै जोंनि फरायसुलिफ्रा सानो जे गोलोम बोथोर फैबा आदैनाव थांगोन, मादैनाव थांगोन, बेरायहैगोन, एक सप्ता आलासि जानानैसो आं फैगोन। जोंनि फरायसाफ्रा बेबायदि सानो। हयथ' नोंसोरबो सोरबा सानदोंमोन ना जै गरम बन्द मोनबाय आमाइमोननाव आनैमोननाव थांगोन आं सानब्रै सानबासो सानदों। खिन्थु शास्त्रआव मा होनदों? फरायसा जिबनाव जोंनि थांखिया मोनसेल' जानांगौ, बे जाहैबाय फरायनाय। आरो फरायनानै नोङो मा जानो? फार्स्ट अफ अल सोरजोंबा बुलायनाय, सोरजोंबा सौलायनाय नङा होमबा? अबावबा बेरायनाय, बेबायदि सिमां नुनायखौ होनाखै। मोगथां जिउआव सिमां नुनाय सिमाङा बेनो, आं जेरैखि जाया IAS अफिसार जागोन, आं जेरैखि जाया सासे साइन्टिस्ट जागोन, बेबायदि मोनसे सिमां रनसायनो थिनदों। मानोना जाय मानसिया थांखि गैया, जाय मानसिया डेस्टिनेसन खुनु जेबो गैया, बे मानसिया भबिष्यताव जेबो जानो हाया। जेरै फर एग्जाम्पल जोंनि बाथ्रा नंगौ, खिन्थु हाई स्कुल लेभेल, ME स्कुल लेभेलाव आंबो मोजां फरायसामोन। LP स्कुलनिफ्राय लानानै ME स्कुलसिम आप टु आंनि रल नाम्बारखौ रावबो सेनो हायामोन। फार्स्ट डिभिजन आं मोनबाय थायोमोन। खिन्थु जेब्ला मेट्रिकनि रिजाल्ट जायो, मेट्रिकनि रिजाल्ट जाब्ला आङो सेकेन्ड डिभिजनाव मेट्रिकखौ पास खालामदों। खिन्थु आङो एसे जुदि जर होनानै जुदि फरायोमोनबा आं फार्स्ट डिभिजन मोनगौमोन। आरो फार्स्ट डिभिजन मोननो बारा बुरजा नाम्बारबो नांलामोन। खिन्थु बै समाव दानि बायदि बेबायदि मटिभेट खालामग्रा, बेबायदि मोजां माखासे बाथ्राफोर बोसोन होग्रा गैयामोन। जोंनि मिसना जादों 2006आव इयार अफ इडुकेसन फोजावदों, 2007आव मिसन क्वालिटि इडुकेसन, होमबा आं मेट्रिक लिरदों 2000आव। बै समाव जुदि जों मेट्रिक लिरनायनि सिगां जुदि माखासे एडभाइस, माखासे साजेस्टफोर खालामोमोनबा, आरो बै समाव आंहा खुनु डेस्टिनेसन गैया, बै समाव आंहा खुनु सिन्था धारा गैया, डक्टर जानाय, इन्जिनियार जानाय, बेबायदि जेबो सिन्था धारा गैया। फरायनांगौ, जायखिजाया पास जानांगौ, बाव डिभिजन मोननाय जेबो खोथा गैया, पास जाबानो जाबाय बेबायदि। खिन्थु दिनैनि बै समनि परिबेसा आलादा, दिनैनि परिबेसा आलादा। बेयाव माबा मोनसे होथेबा मोजां जागोन जयन्त बारु फैनायनि। दा बै समनि परिबेसा आलादा, दिनैनि परिबेसा आलादा। दिनै जोङो जुदि नायोब्ला मा नुयो? साइन्स एन्ड टेक्न'लजिनि जुगाव बुहुमा मोनसे हादर, मोनसे गामिसो जाहैदों। जे साइन्स एन्ड टेक्न'लजिनि जुगाव बुहुमा मोनसे गामि बायदिल' होनदों, मोनसे गामि। दा जोङो मबाइलाव थानानैनो, फेसबुकनि दारैनो आमेरिकायाव मा जादों, इंलेन्डआव मा जादों, जोङो माबा मोनसे इनफरमेसन नांगौबा दानो जायगायावनो थुनानै जोङो मिथियो। जोङो जायगायावनो जोङो सार्च खालामबानो मोनो, बबे आयेनाव मा लिरदों, बबे सेक्सनाव मा बुंदों,
जोङो गासिबो मबाइलाव नायब्लानो जोङो मोनथिजोबो दा साइन्स एन्ड टेक्न'लजिनि जुगाव बुहुमा मोनसे गामि डेट मिन्स बुहुमा ओरैबायदि डेभेलप जाबाय ओरैबायदि नोङो आवगायबाय जोङो बै डेभेलप जानाय खान्थि बा बै डेभेलप जानाय उन्नति जानाय हारिजों जुदि जोङो चेलेन्ज खालामनांगौबा फेर फाथिनांगौबा जोंबो जेरैखि जाया बिसिनि उन उन जोङो बिसिनि सिगां जानो हायाबाबो खिन्थु जों बिसिनि सेकेन्ड सारियाव जोङो थानो बा गसंनो जोङो बे सेस्टाखौ खालामनांगोन जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा माब्लाबाबो साननो नाङा आं फार्स्ट डिभिजन खालामनो हाखाया आंनो थार्ड डिभिजन पास जाबानो जाबाय मालाबाबो बे सिन्थाधाराखौ खालामनो नाङा जोङो जेरैखि जाया सेस्टा खालामनांगौ बे जुदि उमुगा जुदि सानखाङा जुदि सोरबा सानस्रिया जुदि फार्स्ट डिभिजन खालामनो हायोबा आं मालाय मानो हाया इम्पसिबल इज ए वर्ड which is found in the dictionary of full हाया रोङा जाया होननाय सोदोबफ्रा आदुवाफोरनि डिक्सनारियावसो मोनो होननानै बुंदों आदुवाफ्रा डिक्सनारि थायोसै जाम्बाफ्रा डिक्सनारि थायोसै बिसोर जेबो मोनथियाबा बिसोरनि थाखाय मा डिक्सनारि मा सोदोब बिहुं हो गथिखे हाया रोङा जाया बेफोर सोदोबा जेबो नङा होनना बुङो बेखायनो जोङो सेस्टा खालामनांगौ जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा फ्रास्ट्रेसन जायो फरायनानै मा लाब साख्रिखौनो मोना बेबायदि नङा होमबा बेबायदि सानो बिदियावनो जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा गोसो होआ नङा होमबा थ्रि इडियट होननाय मोनसे फिल्म गुरुत्व गैयै बायदि मोनो फिल्मखौ नायबा खिन्थु ओरैबायदि मिनिंफुल नायनानै जोबजासे नायबा मोजां मोनो आमिर खानजों लोगोसे लोगोफोर दङ बे आमिर खानजों लोगोसे बिसोरो साथाम गुरुत्व ओरैनो बिसिनि रला गुरुत्व गैयै खिन्थु बेवहाय सासे मानसिनि रलखौ देखायदों जे सासेया ओरैबायदि फ्रास्ट्रेसन जायो न'खरावबो गैया साख्रिबो मोना माया ओरैबायदि नार्भास जायो आमिर खाना मा होनदों पहले काबिल बनाओ कामयाबी अपने आप आ जाएगी जोङो गाव गावखौ क्वालिटि गोनां खालामनांगौ दहाय राजाया होनबाय जेनेबा